खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 कार्तिक 1436 मायथाइ एबा 18 अक्ट'बर 2023 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मेष राशिनि सुबुंफोरा आयेनारि नांलायनायफोरनिफ्राय रैखा मोनगोन। नखरारि जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। गोदान सम्पथि बायनाया जाथावना। सोलोंथायारि मोनफुंनायफोरा मोनफुंगोन। आयनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन। सोलोंथायारि फैनाया बांगोन। नखर एबा लोगोफोरजों बन्दनि खाबुफोर फैनो हागौ। खामानिनि जायगायाव नोंथांनि खामानियाव गोसो हो। मावख'नि राजखान्थिनिफ्राय गोजानाव था। वृषभ राशि। दिनै वृषभ राशिनि सुबुंफोरा थि समनि सिगां गावसोरनि गासैबो खामानिफोरखौ फोजोबनांगोन। मावख'नि समफारिया जोबोद मुखुब जागोन। नखरारि जिउआ रंजाथाव जागोन। नोंथाङा उनमोनथाय मोन्नाय न'खौ फोसाबनो बिथांखि बानायनो हायो। सोलोंथायारि जेंनाफोरा जोबगोन। नखरजों रंजाथाव बुब्लिफोरखौ रंजा। नाथाय सासे जिद्दि लोगोरिनि आखुजों मोगा-मोगि जानाया गोब्राब जानो हागौ। जिउ राहानि हेंथाफोरखौ दिनै फोजोबनाय जागोन। गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो। सानफ्रोमबोनि य'गा आरो ब्याम खालाम। मिथुन राशि। दिनै मिथुन राशिनि सुबुंफोरा गावसोरनि जिउ राहायाव हेंथाफोरखौ बारहोगोन। आंगोफोरजों लोगो हमलायनाया जाथावना। गोदान सम्पथि बायनो थाखाय गोबां मुलाम्फा जानो हागौ। दिनै नोंथाङा गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जानांगोन। रमान्टिक जिउआ मोजां जागोन। न'आव बैसोगोराफोरनि सुबुरुनफोरखौ मान हो। रावनोबो गोबां बिबांनि रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेखौ मोनफिननाया गोब्राब जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, नाथाय नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयै फोजोबनायाव जाफुंसारगोन। कर्क राशि। दिनै केन्सारनि रांखान्थियारि थासारिया मोजां जागोन, नाथाय बिसोरो खरसाखौ सामलायनांगोन। मावख'आव मोनसे मुखुब समफारि थागोन। नखरनि जेंनाफोरखौ सोलोजों सुस्रां। थासारिखौ सामलायनायनि बायजोआव थां। दिनै धोन आरो सम्पथिनि जौगानायनि खाबुफोर थागोन। सम्पथिजों सोमोन्दो गोनां नांलायनायफोरा सुस्रांजागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो जानाया बांगोन। फालांगिखौ फेहेरनो थाखाय उफ्रा नाजानायनि गोनांथि जागोन। बबेखानि सासे लोगोनि हेफाजाबजों आय बांनायनि गोदान खाबुफोरबो फैगोन। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरा आयनि थाखाय गोदान फुंखा नागिरनायाव जाफुंसार जागोन। दावबायनाय समाव आंगोफोरजों लोगो मोननायनि खाबु दं। नोंथाङा दिनै न'खौ फाहामनायनि थाखाय सानथांखि बानायनो हायो। गावनि जिउ लोगोरिजों सम हगार। सोमोन्दोआव स्वार्थी जानायनिफ्राय गोजानाव था। सहायनो हानाय लाखि। गावनि सावस्रिनि सायाव जुनिया नोजोर हो। खामानिनि नारसिननायखौ न'आव दालाबो आरो नखरजों सम हगार। बेयो गोसोनि गोजोन लाबोगोन आरो नारसिनथायखौ बाङाइ खालामगोन। कन्या राशि। कन्या राशिनि सुबुंफोरा दिनै रां बासायनायाव गोसो होनांगोन। खरसाखौ सामलाय। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव सोलायनायनि नेरसोनफोर दं। नखरजों सुथि लानायनि बिथांखि लानायनि बेनो बयनिख्रुइबो साबसिन सम। माखासे थागिबिफोरा गोजाम सम्पथिखौ फाननानै एबा भारायाव होनानै रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोनगोन। फालांगियारि गोसारनाया जाथावना। फोथायथिया बांगोन। बिबुंथिया मोनसे गुरै गोहोम खोख्लैगोन। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा दिनै गोबाव समनि जेंनानिफ्राय रैखा मोनगोन। आयनि गोदान फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा जागोन। मावख'आव खामानिखौ बाखनायनाय जागोन। न'आव मोजां हाबाफारिफोर जानो हागौ। उनमोनथायनिफ्राय राङारि मुलाम्फा जानो हागौ। रमान्टिक जिउआ मोजां जागोन। सोमोन्दोआव अननाय आरो फोथायनाया बांगोन। मावख'नि खामानियाव सांग्रां जानो नाङा होनना सांग्रां जा। दिनै नोंथांनि थालांनाय खामानिफोरा जाफुंसारगोन। गोदान फालांगि जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान जागोन। वृश्चिक राशि। दिनै रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। बेनिखायनो सोलोजों रां बाहाय। नाङै खरसाफोरखौ सामलायबाय था। सोलोंथायारि हाबाफारिफोराव गोनांथार जाफुंसारनायफोर मोननो हायो। फोथायथिया बांगोन।
माखासे सुबुंफोरा गोदान गारि बायनायनि बाथ्रा साननो हागौ। मावख'आव नोंथांनि सुबुरुनफोरखौ बाख्नायनाय जागोन। नखरजों रंजानायजों बुंफबनाय बुब्लिफोरखौ रंजा। धनु राशि दिनैनि साना धनु राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। नोंथांनि बसआ मावख'आव नोंथांनि खामानिजों गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा नेगेटिभिटिनिफ्राय उदां जागोन। नखर आरो लोगोफोरजों दावबायनायनि खाबु दं। खायफाया सम्पथि बायनो हानो हागौ। साख्रिनि रोंग'साफोरा मासि जौगानायनि खाबुखौ बांहोगोन। न'नि आबहावाया रंजाथाव जागोन। गावनि बिफानि सावस्रिनि फारसे गोसो हो। गावनि जिउ लोगोरिजों गुन गोनां सम हगार। दिनै नोंथांनि सावस्रिया सरासनस्रा जागोन। मकर राशि आथिखालाव मकर राशिफ्रा रां थिसननायनि थिरांथाफोरखौ सांग्राङै लानांगोन। नखरारि जिउआव फिसा-फिसौ जेंनाफोर जानो हागौ। दिनै नोंथाङा सम्पथि बायनो एबा फाननो सानथांखि बानायनो हायो। नोंथांनि जिउ राहायारि जिउआव माखासे जेंनाफोर फैगोन। नोंनि जिउ लोगोरिहा नोंजों जेबो गोरोबलायै जानाय नङा। मावख'आव मोनसे बादायलु आबहावा थागोन। बेरेखाफोरा सांग्रां थागोन। खर' सानाय एबा मेंनायनि जेंना जानो हागौ। मोजां मोनलायनाय जिउआ मोजां जागोन। कुम्भ राशि दिनै कुम्भ राशिनिफ्रा गावसोरनि जिउ राहायारि जिउनि जेंनाफोरखौ बारग'गोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे पार्टियाव बाहागो लागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। धोन आरो धोन सम्पथिफोरा बांगोन। आयनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन। गावनि जिउ लोगोरिजों रमान्टिक बुब्लिफोरखौ रंजा। नोंनि पार्टनारजों नोंनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथाङा मावख'नि लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, जायजों खामानिफोरखौ जेबो हेंथा गैयाजासे मोजाङै फोजोबनो हागोन। बबेखानि, माखासे हाबाफोरनि थाखाय उफ्रा नाजानायनि गोनांथि जानो हागौ। नोंनि सावस्रियाबो मोजां थागोन। मीन राशि मीन राशिनि सुबुंफोरा दिनै राङारि आयदाफोराव गोसो होनांगोन। फालांगियारिफोरा गावसोरनि फालांगियाव जौगानायनि गोबां खाबुफोर मोनगोन। सम्पथिनि बेले-बेजेफोरा सुस्रांजागोन। आयेनारि केसफोरा बिजिरसालियाव देरहागोन। सोलोंथायारि हाबा मावनायाव मोजां खौरां। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव बांसिन गोसो होनांगौ। गोदान फिटनेस रुटिनफोरखौ सोफादेर। गावनि सावस्रिखौ जोथोन ला। बाहागोआरिफोरजों गोसोआरि सोमोन्दोआ दिनै गोख्रों जागोन। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा जिके, मेथ्स आरो माखासे बायदिसिना एडुकेसन भिडिअस नायनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल ब्रह्मपुत्र ब्रेइन्सआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों।